बादियाव बारखोफैनांगोन नायनो गोलैबाथाय सेसखा आरोना आखारो बे मोजाङाव थाब खारलांदोंसो बुहुमानो ओरै खारदों वेलकाम बेक माय इउटिउब चेनेल गाइस नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव फिन खेबसेबाव गोसो खुसियै बरायनाय थाग्रोबाय नोंथांमोना माबोरै दङ आसा खालामो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ बर्थमान दिनैनि ब्लगानो जाबाय गाइस जोङो दिनैहाय क'क्राझारावहाय साइ स्टेडियामावहाय ISPL फाइनाल जागोन ना बेखौनो जोङो दिनै नायनो थांनो नागिरदों लोगोफोरबो दङ बुरजानो नायनो थांनो फैनायावनो मा जादों गाइस नायदो गारियानो लामा ससेयावनो थाव जोबनानै होबाय माने बैयावहाय मोनसे दखान दङमोन आरोना ससेयावनोमोन आं सान्दों बेयाव सहैगोन नाथाय गैया सहैयासै ससेयावनो दुब्लि बारियावनो जोबनानै होबाय दाबो जेबो नङा दे सासे लोगो लानानै फैगासिनो दङ खाथियावनोखा बियो दा मोनफैसिगोनानो होमबा जेब्ला बे सफैयो होमबा थावखौ एसे सोनानै थांसै होमबा नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ आसा खालामबाय होमबा थ'दो नायलांबाय थादो हेलौ गाइस नोंथांमोना नायगासिनो बरो ब्लग चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो खेबसेबाव गोसो खुसियै फुंनिफ्राय जेबो जाबोआखैमोन गाइस ओंखाम उखैनाय मोनना बेयाव मोनसे दखानाव साहा लोंबाय जों दा थांफिनगासिनो गाइस दिनैसो फार्स्ट टाइम मट' ब्लगिं बानायफेरदों गाइस माबादि जादों नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय आरो माइकआबो बोरै जाना दं खोनादोंना खोनायाखै मिथिला गाइस केमेरा एंगेलफ्रा बोरै जानानै दं भिडिअफ्रा बोरै सिखारगासिनो जेबो मिथिला गाइस उनाव नायबासो मिथिगोन दिनैसो फार्स्ट टाइम बहकी सभी जुबां है हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है Talangannya naik deh guys, apa nih? Keras. Sama खालामदों guys, आंखौबो एसे थाबैनो 500 बानायना होदों। एबारनि बे भिडिअआ जोबगासिनो थासिगोन guys। Finally guys, Dotoma मोनबाय Dotoma outpost मोनबाय ओरैहाय दङ Dotoma स्टुडियाम
गाइस फिसा मोनसे पार्क बियो जोंनि बर'फोरा फेन रन बहकी सभी जुबां है हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है बेवहाय थाव सोना लाग्रोसै गाइस थावबो गैला थावा दहाय जोबनाय ससे फैनो थाखाय बेयाव आधा लिटार फैदोंमोन बेयाव थावखौ सोखांबाय गाइस होमबा बेयाव दसे लोगोफोरजों जिरायगोन लोगो मोनबाय बेयाव हम हैं बाजारों के सबकी नजर यहाँ है हर चीज राज है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी चाहे जिंदगी सानैल' फैखादों औ हम हैं बाजारों के सबकी नजर यहाँ है हर चीज राज है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी हम हैं बाजारों के सबकी नजर यहाँ है हर चीज राज है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है सोरबाफोर गौरां पार्कआव फैफेराखैबा फैनो हागोन गाइस मोजां बेरायनो पास खालामनो अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है हम हैं बाजारों के सबकी नजर यहाँ है हर चीज राज है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा फाइनल गेलेनो मोनदों ओमफ्राय मोनसे
बहकी सभी जुबां है हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज Finally guys, नहीं बेजा भाई पागला बाबा मुन्नी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है Finally guys, Inter 6 Premier League. Wah, lamanya pura. Jam. Late जाबाय होनबाय आङो फुरा दहायनो ओंखारनांगौमोन जोङो ओंखारदोंमोनबो गारियानो थावजोबना होबायना फुरा जाम सहैनांगौआ जासिगोन माला सहैबावो अब चाहे जिंदगी Tris taga मोनसे बायस'बाय दे दे मोनसे नों लाबाय औ दे पार्किंआव सफैबाय होमबा गासिनो गारिखौ पार्किंआवनो दोनबोनांबाय गाइस होमबा नायदो थाबायनांबायसो जोङो फाग्लासो फुरा मानथि बिसिबा गोजान थाबायलांबावनांसिगोन जोङो दा थाबायसै माथो बहकी सभी जुबां है हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है फाइनाली गाइस बिल सिङाव हाबबाय आयौ नायदो मानसियानो जायगाखौनो मोनखानाय नंलालै जों माबादियाव बारखोफैनांगोन नायदो गोलैबाथाय सेसखा आरोना आखारो मोजाङाव थाब्लानो माबानि गोजौआ हमथानानैसो दङ नै हमथालाबायनानैसो फाग्ला हाबनो जायगायानो गैला गोलैबाथाय सेस नायदो माबादियाव गाखोनांदों बहकी सभी जुबां है हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है
फोथार सिङाव गावनो मोना फोथार सिङाव गावनो मोना फोथार सिङाव गावनाया नुखोबाय फोथार सिङाव गावनो मोना नोंथांमोना भिडिअखौ माबादि नुखो खेला जोबनानैहाय ओरैहाय बिटिसिआव ओरै फट' खेबजाला लांनो होननानै हाबला फैबाय भिडिअआ बेखिनिसिमानोमोन गाइस होमबा भिडिअआ माबादि जादों कमेन्ट हरलाबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब बानायहरबानो जाबाय होसिला हरजोब गावसिला हर मा जायो जाथों होमबा दे बाय गाइस